Ini हिन्जाव गोदान लायनो थांगोन नालाय दा दिउरि बिथांमोना जे सिजौ गुदियाव जे आर'ज गाबदों आरोना नै लोगोफोर माने आर'ज गाबखांबाय आरोना नै जाहाथे खामानिया जाहाथे मोजाङै बारलांथों होननानै आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबदों आरोना नै बिथिंबो रेडि जाबाय आरो बिथिं नै दरा गोदाननि बिमा आयं नै बिथाङा रेडि खालामगासिनो हाय दिनै बिहामजो गोदान फैथारसिगोन गोसोआ माबोरै मोनदों आयं आहा बिराद गोजोननाय मोनदों दिनै फार्स्ट बिहामजो लाबोगोन ना ओंखायनो बिराद मोजां मोनदों फुर्ति नांदों बाय बाय रेडि आरोना बिथिं बावनायथिनाय खालामगासिनो आरोना बिथिं माने दिउरि बिथांमोना आर'ज गाबगासिनो आरोना नै दरा गोदानखौ सोर फुथैदों दुगैहैदों ना माखै सालाया गिदिङाखै जि दाय नांदों दरा गोदाना हारसिं दुगैनायखाय नै मालिस खालामना हो मोजाङै इदि दरा दुगैनाय नै दरा दुगैनाय नै मा जेबो बुङालै दुगैनायफ्राबो जयबो होआ आइया बिदिबा बोरै जागोन सिरि बिदि खालामो नामा दरा दुगैनाय नै बिथिंसो थिग दङ बिथिं थिग गैया वेलकाम टु उदालगुरि मैथासार दिनै जों बहा थांनो ओंखारदों इनो मा खालामगोन बे हाबा खालामगोन ना जोङो बेरायनो थांनो नागिरदों खुरमा जायो बेखौनो फैदो इसोर बोराइ बाथौनि खाथियाव नै खुलुमदों आरोना जाहाथे मोजाङै सफैयो माने लाबोनो हायो आरोना हिन्जाव गोदानखौ नै जोंबोफोरा रेडि जाबाय नै जोंना नै रेडि ना मा एकदम रेडि एकदम साखाफोरा जाबाय खैना गोदान लायनो आरो नोंथाङा मा बुङो रेडि नांबाय दानो भगबान दे मोजाङै बर होथों जाहाथे बिमाया फिसालाखौ जाहाथे मोजाङै लाबोनो हायो होननानै ना नै खुलुमदों आरोना बिमाखौ दे नोंबो खुलुमदो दे जताखौ खेवनांगोन खिन्थु जताखौ खेव दे बिसोर खुलुमाबाबो आं खुलुमनोसै दे एकदम बर'बो आरो अनुमान मार्का फैसा बोखांनो थाखाय लांगोन आं बिफा नै दरा गोदाननि फादार आरोना जय हिन्जाव गोदान लायनायनो जय लायनो थांनायनो बरिया बेबायदि जानांगौ फुरा रेडि जाबाय आरोना जों थांनो थाखाय बे जाबाय हौवा गोदान बेयाव गाखोगोन हिन्जाव गोदानखौ बेयाव लाबोसिगोन आरोना बुनानै जोंना गारिया फुरा रेडि जय हिन्जाव गोदान लायनो थांनायनो जय हिन्जाव गोदान लायनो थांनायनो खुलिना हो आयु
nih ready. Gakubai nih. Dina, pura, excited. Ready. Tinggal gari nih. Ready. Etik nih, abo. मोनबोथारसिगोन ना मोनथारसिगोन ना? खस्थ'नि गेजेराव होनदों Bye bye जोङो नै जों थैया बुख्लायगोन एसे सानैया नै नै ट्राफिक पुलिस ओमफ्राय नैलाय हाबाया नै जों बेखिनियावनो लाखिबाय आरोना ओमफ्राय नैलाय दरा गोदाननि गारिखौ दोननो जागा मोनसे मोजां दोनखा लक खेवाखै huruli deh oh itu lo malu balik bunuh kita ngomong list apa na nih dai pura ready deh Dam đâu đâu lắc không dam đâu Dora kudan menfai nih maju Eva Sirila kuina kudan ni nokorni manci puralai mana duko Dora kudan menfai do isi purti kalam nanggo Nang pinse duduk nang lihat no nang lihat no asik Jamai deh, betul orang yang jaskin. deh apa dia Jadi di. Nih, tanya. Corona जाने नों बरायबाय नालाय बरायसिना बेखायनो दे फैदो दानिया सिबाय करबि फाथैदो सिबाय करबि दे सिबाय एनुका lo potaham enuka maribo disi aro dे Dora kudan deh
लागासिनो आरोना बे फार्स्टआव आफा इसोर बोराइ बाथौखौ फार्स्टआव माने लोगोफोर मोनफैबाय आरोना दायो मन्दपाव जिरायदों आरोना बे आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबदों आरोना नै लोगोफोर नै जाबाय खैना गोदाननि बिफा आरोना बिफाया माने एसे देहाया एसे माबा दङ ओंखाय एसे खस्थ' मोनो आरोना नै थेवब्लाबो दिनै गावनि फिसाजोखौ गथायसिगोन नालाय एक्सुवेलि एसेब्लाबो माबा एसे खुलुमनो नागिरदों आरोना Rabu Zoe huwa nama. Satu. Nani. Apa ya? Lelo nih जिरायखाबाय आरोना बेयो मा बुस्थु नायदो लोगोफोर लजेन बेखौ मा गुदुर मानसिफोरखौबो होगोन नामा आं बायदिनो ना नै जिरायखाबाय आरोना दायो नै हा गांजेमा मोनदों अ नै गांजेमा मोनदों मोनजाफेराखैमोन जानायनि सिगां Habayo गांजेमा मोनजायाखैमोन ना दिनै फार्स्ट टाइम दे जा नै ओंखाम जानो जिरायखाबाय आरोना जोङो नै थिग बायदि दा जानोसै आरोना फैबाय थानो हाला उन्दुनि हाबायाव उन्दुनिटानिया जानोसै माने बेबो माने हिन्जाव गोदाननि न'आवसो आरोना माने हाबायावसो आरोना जाना लानोसै नै थिंबो पुरा जिरायखाबाय आरोना दरा गुरिया नै बिथिंबो सब दरा गुरिया Dora Guriani Boyrathipura आंखौ रागा जोंदों मानो होनोब्ला भिडिअ लायिखाय माने नै जा साफा-साफाथार नै बेरायहैनांगौ इथिं गय जाथिनांगौ बेयावसो आरामसे जिरायगासिनो नै गावसोरासो एकदम साहा लोंगासिनो आरोना नै बोरायथिफोरा सेल्फि दे नै मारि मेम'रि ना मारि नोंसोरलाया गैला बेयाव आरो उनाव मानसि फैगोन बेबायदि हारसिं मानसिया थेमासे लायोबा जर मोनजागोन बिदि आरो उनाव बिदि नङा दे बिदि जाया हामा नै अननानै होबाय दे एकदम राननानै हैदों दे नै मटन लांनो फैदों बिथांमोना बिथांमोनखौ मा बुङो दा आं मटन लांनो फैयाखैना बैसोर फैदों ना हिनजावफोरा फैदों हिनजावफ्रा आइजो माहारिफ्रा मोजा ayah mau sale ayah
मा उल्था बेयावसो हैनांगौ माबा उल्थासो लांदों माथोले आया औ सार दाथ' रायजोफ्रा बिराद जमनानै दङ दा ओमफ्राय दा जों थांनो हासिगोन ना हाया दा थांनो हानाय एगले जोंलाय मा मिथिजोब्रा रायजो थांबाय आरो बे जोंबाय थायो मा बिराद होमबा जों नै माने थिं रायजोफ्राबो दङ आरो ना माने जोङो दा हिन्जाव गोदानखौ लांसिगोन नालाय बेनिखाय रायजोफोरा नायनो थाखाय बयबो माने ज' जालायदो आरो ना बिथिं बाग्लारिनि फिसाजो जुलि होनायनि समाव जोंहा बाग्लारि आरो लोगोसे गोजोनथारगाव गामिनि मानिनां सोद्रोमसा बर' बिथांमोननि दिनैनि बे गोथार जुलिनि सान बे समाव दिनै बे मोनाबिलि समसिम बिथांमोना गोबां सहायनानै जिरायनानै दङ एबा थाबाय थादों आरो मोननै गामिनि समाजनि गेजेरजों आफा इसोरान गसाइ सोरजिगिरि बोराइ बाथौनि अननायाव मोननै समाजजों दिनै गाजा गोमजायै बे गोनां दा बे दाफुनानै होनायजों लोगोसे दिनै सम बायदियै बे मोनाबिलि समाव दरा आरो खैना बिथांमोनजों फारियै न'खरनि